बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनाय आरो बादायारि मुगायाव राफोद खालामनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै खुंफुंदों स्निथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद। आसामनि गेजेरावनो मोन 17 जिल्लानि गासै 198 आनजाद मिरुआव मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंफुंदों। मख'नो गोनांदि बिटिआर आरो आसाम नाङै सा 18,740 बिजाथिफोरनि गेजेराव सा 9,404 फरायसाफ्रा 9 थाखो आरो 10 थाखोनिफ्राय सा 9,332 फरायसाफोरा देग्लायनि मिरु रोंगौथि सायख' आनजादाव जिरायदों। बेबादिनो दिनै खुंफुंनाय मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ चिरां जिल्लानि मोन 47 आनजाद मिरुआव खुंनाय जादों। दिनै बे आनजाद खुंनायनि सोमोन्दोआव चिरां जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि देबास्रिन ब्रह्मआ माखासे बाथ्राखौ फोरमायदों। बिथाङा बुंदों, चिरां जिल्ला हिसाबै गुबुन गुबुन बोसोरफोरनि रुजुनायाव देग्लायनि आनजाद लिरगिरिफ्रा बांसिनै बाहागो लादों। स्निथि मिरु रोंगौसा सायख' आनजाद। बे आनजादा दिनै गासै आसामावनो जानायजों लोगोसे चिरां जिल्लायावबो बियो 47था आनजाद मिरुआव दा सोलिगासिनो दङ। जोंनियाव थाखो 9आव 1946 फरायसा आरो थाखो 10आव 2008 फरायसाया आनजादाव मोगा मोगि जादों आरो 47था आनजाद मिरुआव दासिमबो मोजां सोलिगासिनो दङ। जों आसा खालामदों जि थांखिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा रोंगौसा सायख' आनजादखौ खुंदों, बेयो जाफुंसारगोन। बे आनजादनि गेजेरजों फरायसाफ्रा गावसिनि हारोंथाइखौ मोनथिनो थाखाय खाबु जागोन आरो लोगोसे दिनैनि कम्पिटिटिभ जुगायाव जोङो गोजौ फरायसालियाव फरायनाय समावनो फरायसाफोरनाव माखासे कम्पिटिटिभ एग्जामनि जे आगु गुमुरफोरखौ होनो थांखिजों बे आनजादफोरखौ खुंफुंनाय आरो बेखौ दिनै फरायसाफ्रा मोननो खाबु मोनदों। देग्लाय बोसोराव जोङो खोब रंजानांगोन। चिरां जिल्ला एबसुनि सिङाव थानाय जि फरायसाफ्रा बाहागो लादों, सिगांनि बोसोरफोरनिफ्राय देग्लाय बांसिन फरायसाफ्रा बाहागो लादों आरो बे जोंनि थाखाय रंजाथाव। आरो बियो ओरैनो जायाखै। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनि बोसोन बायदियै जोंनि दख'रा दालाइ एबसुनि बिबानगिरिफ्रा सोलोंथाइ बिथिङाव अहरह नाजाबाय थानायनि थाखाय जोंनि फरायसाफोरा मोजां दिगै फैबाय थादों। थांनाय मेट्रिक आनजादावबो जोंनि जे सेथि मासियाव उथ्रिसारनाय बेयो खोब मोजां हाराव फैदों आरो आसा खालामदों फैबाय थानाय मेट्रिक रिजाल्टआवबो जोंनि थाखाय मोजां फैगोन। जोंनियाव गोबां चेलेन्जेस दङ आरो बे चेलेन्जेसफोरजों जों मोगा मोगि खालामनानैबाबो जोंनि फरायसाफ्रा गावनि सोलोंथाइ लानाय खामानियाव मुखुब जाबाय थादों। जोङो आथिखालाव जायफ्रा 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होगोन, बै फरायसाफोरनि न' थांनानै जोंनि दालाइ आफादनि, दख'रा आफादनि, जिल्ला आफादनि बिबानगिरिफ्रा फरायसाफोरजों सावरायहैदों। मा जेंनाजों मोगा मोगि जादों, बै जेंनाफोरखौ बिथांमोननिफ्राय सोंना लानो सुस्रांनायनि लामाखौ नागिरदों। फरायसाफोरखौ फरायनायाव माबायदि सुबुरुन नांगौ, बिमा बिफाया माबायदि जोथोन लानांगौ आरो बिथांमोननो बोसोन होबोनाय बे गासिबो खामानिफोरखौ मावबाय थादों आरो इयुनाव मावलांबाय थागोन। चिरां जिल्ला हिसाबै माबायदि फिथाइ मोनहैगोन बायदिखौ मोन्दों नैबे टेलेन्ट सार्चनि जे आनजादाव? जोङो नैबे टेलेन्ट सार्चआव जोङो मोजांखौनो आसा खालामदों। मिरुआ जे बान्था होयो, सेथि बान्था, नैथि बान्था आरो 85 जौखोन्दोनि गोजौआव थानाय फरायसाफोरनो वान टाइम स्कलारशिप, बे बान्थायाव जोंनि जिल्लानिफ्रायबो जों बाहागो लानो हागोन बा आवग्रिनो हागोनखौ जों मिजिंथिदों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो मेट्रिक रिजाल्टआव जों मा रिजाल्ट फैगोन जों बेखौ आगु गुमुरखौ जों मोननो हागोन। ओंखायनो जों मोजांखौनो आसा खालामदों।